आसामनि गोबां जिल्लायाव अमा बेदर फाननाय आरो जानाया बन्द जाबोगासिनो दं। बे समाव अमा फाननाय आरो जाग्राफोरनि थाखाय मोनसे गिदिर खौरां। अमा फाननायखौ आसामनि दाब दाब जायगायाव बन्द खालामनाय जाबाय। जाय समाव गोबां बर' नखरफोरानो अमा फिनानै न' बां गथ' गथायखौ फरायहोबोदों। बे समाव अमानि बेरामा बारानिफ्राय बारा जाबोगासिनो दं। थांनाय साननैसो सिगांबो उदालगुरि जिल्लानि दाब दाब जायगायाव लाख लाख रांनि अमा थैनायजों अमा फार्म बिगोमाफोरा मेगनाव मोदै लानांदों। गिख्रंथाव अमानि बेराम आफ्रिकान सुइन फ्लु बेरामा सारा आसाम नाङैनो बारासिनसो जानो हमदों। गोबां थौले मेलेमनि सुबुंफोरा अमानि गिख्रंथाव बेराम आफ्रिकान सुइन फ्लु बेरामखौ सिरियास लायाखै आरो ससियेल मिडियायाव जाबा दाजाब बाथ्राल' बुंलाबायदों। थारैनो सासे गावनि सांग्रांथि गैयैखौ दिन्थिनानै लानाय बादि। नाथाय सांग्रां जा बर' रायजो राजाफोर। अमाया बर' हारिजों मोनसे गोथौयैनो सोमोन्दो दं। अमाखौ आसामनि जेखि गिख्रंथाव बेराम जाया मानो बेनिफ्राय रैखाथि होनाया बयनिबो बिबान। सारा आसाम नाङैनो गिख्रंथाव अमानि बेराम आफ्रिकान सुइन फेभारनि गुदुं थासारि। आसामनि गुबुन जिल्लाफोराव जिल्ला बेंगिरिफोरा बेबायदि अमानि गिख्रंथाव बेरामखौ नोजोर बोनानै अमा फाननाय, बायनाय, लांलाय लाबोलाय खालामनायखौ बन्द खालामबाय आरो अमा फिसिग्रा एबा अमानि फालांगि खालामग्राफोराबो फालांगि खालामनायखौ दोनथ'नाय जाबाय एबा बेखौ रैखाथि होनायनि हाबा मावगासिनो दं। आसामनि डिब्रुगड़ जिल्ला, तिनिसुकिया जिल्ला, उदालगुरि जिल्ला, सनितपुर जिल्ला आरो गुबुन गुबुन जिल्लानि दाब दाब जायगाफोराव थारैनो अमानि गिख्रंथाव बेराम जाबाय थानायखौ नुनो मोनगासिनो दं। मख'नाय जिल्लाफोरनि दाब दाब अमानि बेराम जानाय जायगाफोराव जिल्ला बेंगिरिया अमानि गिख्रंथाव जायगा होननानै फोसावबाय आरो जेब्लासिम अमानि बेरामा हामनायसिम फैया अब्लासिम बेखौ बोखारनाय जानाय नङा होननानै मिथिहोदों। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020263133 9101 536360 70020263133 9101536360